दिनैनि साना बर' माहारिनि थाखायनो जोबोद मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे बे समाव बेसेबांबा गोबाव समनिफ्राय जुजिनाय मोनसे हाबाफारि जाय हाबाफारिया जाफुंसारनायनि महराव मोनबाय दे नोंथांमोना मिथिगौ जे दुलाराय बाथौ गौथुमा गोलाव समनिफ्रायनो दाबि खालामदोंमोन जे बे समाव जे पपुलेशन सेन्सास एबा सुबुं सानखोआव बे समाव बर' हारिनि धोरोम गुबै धोरोम बाथौ धोरोमखौबो सोफादेरनांगौनि थाखाय बाथ्रा मख'दोंमोन एबा बे समाव खावलायदोंमोन आरो जायखौ गनायथिना होदों नखर मन्थ्रिया एबा भारत सरकारा थारैनो बियो बर' माहारिनि थाखायनो जोबोदनो मोनसे गोजोनथाव खौरांजों मख'नांगोन आरो बे आयदाखौनो लानानै गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां साबायखर बावनायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङाबो जे अफिसियेल पेजनि गेजेरजों बिथाङाबो मख'दों जे बिथाङा फोरमायथिदों जों थांनाय 16 मार्च 2025 मायथाइयाव हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा फैदोंमोन एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव बाहागो लादोंमोन आरो बाहागो लानाय जे बे खाबुआवनो जे क'क्राझाराव थानाय जे बाथौ थानसालियाव बिथाङा हाबदोंमोन एबा बाहागो लादोंमोन आरो बे खाबुआवनो जे बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ हादरनि जे पपुलेशन सेन्सास बे सेन्सासआव एबा सुबुं सानखोनि फारियाव थिसननांगौ होननानै बाथ्रा बुंदोंमोन एबा गोसोखांलाय होदोंमोन आरो बे लेखायनो बे समाव हादरनि नखर मन्थ्रिनिफ्राय बे समाव मोनसे लाइजाम दैथायहरदों आरो जाय लाइजामाव रोखा लिरनाय जादों दे बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे बे समाव रिक्वेस्ट फर सेपारेट कलम कोड अफ बाथौ धर्म फर कन्डाक्टिं आपकामिं सेन्सास जे फैबाय थानाय जे सुबुं सानखोआव बे समाव जे बर' हारिनि बाथौ धोरोमनि जे कलम एबा रिलिजन बेसिसाव जों जुदि नोजोर होयोब्ला जों जों हिन्दु ख्रिस्टान जैन बेफोरबायदि मोनसे कलम थायो आरो बेनि गेजेरावनो बाथौ धोरोमनि जे सेन्सासाबो बे कलमाबो बे समाव कलमखौ बाहायनो थाखाय फोरमायथि हरनाय लाइजामखौ जों मोनथिनो मोनदों एबा बे समाव नुनो मोनदों आरो बेवहाय रोखा लिरनानै होदों जे फैबाय थानाय जे आपकामिं सेन्सास एबा फैगौ सुबुं सानखो जुदि जायोब्ला एबा बे समाव जायखिजाया समावनो बे समाव लिरनायनि थाखाय बे समाव बा लिरगोनखौ फोरमायथि हरनाय लाइजामा जोंनि खाथियाव सफैदों थारैनो बे बर' माहारिनि थाखाय गोलाव सम मोनसे नाजानाय बे नाजानाया जाफुंसारनायखौ जों बुंनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोलाव सम बे आयदाखौनो लानानै बे समाव मदद होदोंमोन दुलाराय बाथौ गौथुमखौ आरो बे समाव नाजानायनि गेजेरजों बर' हारिया बेसिम सौफैनो हादोंखौ जों मख'नांगोन आरो बे आयदाखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा साबायखर बावदों हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ आरो बे आयदाखौनो लानानै बिटिआरनि बारग' गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ साबायखर बावदों आरो अमित शाहखौ बे समाव साबायखर बावदों जे बेफोरबायदि जे हाबाफारि एबा बे समाव दुलाराय बाथौ गौथुमनि जे हांख्रायनाय बर' माहारिनि जे हांख्रायनाय बायदियै एबा बिथांमोननि जे खावलायनाय बायदियै बे समाव जे सुबुं सानखो एबा पपुलेशन सेन्सासनि जेखिनि कलम बेवहाय जे बाथौ धोरोमखौबो रिलिजन बेसिसाव बे समाव थिसननायनि थाखाय जोबोदनो साबायखर बावदों बिथां बिटिआरनि बारग' गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा थारैनो मख'नांगोन जे प्रमद बर' खुंथायनि समाव जोङो जुदि नोजोर होयोब्ला गुबुन समाव जे बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गोबां हाबा मावनायखौ जों नुनो मोनदों जों जुदि मख'योब्ला नोजोर होयोब्ला बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बे समाव रायजोआवनो एबा आसामाव फरायसा सान महरै फालिनायखौ आसाम नाङै फालिनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो हादरावनो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै बे समाव गोदान दिल्लीयावबो लामा बानायनायखौ जों नुनो मोनदों बर' हारिनि माखासे जे हाबाफोरखौ बिथां बिटिआरनि बारग' गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि खुंथाय समाव जों नुनो मोनदोंमोन आरो थिग बेबायदिनो प्रमद बर'नि खुंथायनि समावनो जों नुनो मोनदों जे बे समाव जे बर' हारिया लुबैनाय एबा रिलिजन बेसिसाव एबा धोरोमारि बिथिंजों जे हास्थांख्रायनाय जे गुबुन
गुबुन गुबुन हारिफोरनियाव जेरै धोरोमफोरनि बेलायाव जों जुदि नोजोर होयोब्ला हिन्दुफोरनि थाखाय मोनसे आलादा कलम, खृष्टानफोरनि थाखाय कलम, जैननि थाखाय कलम थिग बेबायदिनो बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोमनि थाखायबो बे समाव कलम होनाया बा कलमखौ मोननो हानाया बर' हारिनि थाखाय जोबोदनो मोनसे गोजोनथाव आरो रंजाथावखौ जों बे समाव मख'नांगोन।